गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। गेदेरथार बरसा आरो फोथायनायजों मोनसे आयदा लानानै नोंथांमोननि सिगाङाव आङो रायथिनो होननानै गसंबाय। फोरबोआ गेदेरथार बोर लाबोथों। सिगांनि समफोराव आङो बुंदोंमोन फास्टिंनि सोमोन्दै पार्ट 1 फास्टिं, पार्ट 2 फास्टिं आं दिनै पार्ट 3 हिसाबैहाय बुंनो थाखाय आवगायबावदों। आंनि दिनैनि बुंनो लानाय आयदायानो जाहैबाय फास्टिं एबा उपवास थानायनि गेजेरजों एबा उदै बासिनायनि गेजेरजों गेदेरथार इसोरनि रागनिफ्राय खारग'नो हायो एबा उदै बासिनायजों इसोरनि रागखौ जिमायनो हायो। बे आयदाखौ लानानै बुंनो थाखाय आङो थामथिम जादों। जोङो बयबो मिथिगौ आफा इसोरा अनसुलाथार होननानैहाय आरो बाइबेलाबो बेखौनो फोरोङो। नाथाय जेब्ला जागायजेननायनिफ्राय जों जागायनानै जेब्ला बे गोथार बाइबेलखौ फरायो अब्ला बियो बबेबा मुगायाव इसोरा गेदेरथार राग जोंनायखौ जोङो नुनो मोनदों। जेरैहाय नूहनि दिनावहाय इसोरा गेदेरथार राग जोंदों आरो गथै बुहुमाखौनो बियो संहार खालामदों। जाहोनाखौ जेब्ला जों बिजिरनानै नायो बै समनि मानसिफ्रा सोरजिग्रा इसोरखौ रावबो खुलुमाखसै, नाथाय गावनि मोदोमनि नांगौ आरो गावनि मोदोमनि अभिलासखौ सुफुंनो थाखायल' इसोरखौ बावनानै गावनि इस्सा बादि थाबायदों। इसोरनि बोसोनखौ बुहुमनि गासैबो मानसिफ्रा नहनि अनगायै सिफायजोबदों। नहल' धोरोमिया होननानै जों बाइबेलावहाय मख'नायखौ नुनो मोनो। बै नहनि समाव नहनि जुगाव नहनि न'खरल' धोरोमियासैमोन। गासैबो मानसिफ्रा अधोरोमिया, इनाय, बुथारनाय, सिथारनाय, अबिलास, रां रुफाल' खामायनाय, इसोरखौ नागारनानै सोरजिग्रा आफा इसोरखौ नागारनानै बेबादि गावनि थाखायल' साननाय जों बाइबेलाव नायोब्ला नुनो मोनो। मानसिफ्रा थाखाखौ लानानै एन्जय खालामदों, अबिलासखौ गोसोबादि सुफुंदों। जेब्ला जों गोथौयै ध्यान खालामो अब्ला बै समनि मानसिफ्रा बिदा बिनानावजोंबो हाबा लादोंमोन, खुनु जाथि खुरमा सायख'वाखै, बेबादि मोदोमनि अबिलासजों सुफुंदों। बेनिखायनो इसोरा बुहुमाव मानसिफोरनि आखल आखुखौ हामजानाय मोनाखै। बे बुहुमनि मानसिफोरखौहाय इसोर जिउआ सिथारनो थाखाय थांखि लादों आरो नहखौ नाव दाननो थाखाय बोसोन होदों। बोसोन होजानाय बादि नहआ 120 years बियो नावखौ दानबाय। जेब्ला दानखांदों अब्ला इसोर जिहुवाया बिनो बोसोन होदों। इसोर जिहुवानि बोसोन बादि बिनि नावआव बेबादिनो उहुसि जुनादफ्रा जरासे आरो गोथार जुनादफ्रा 7 जरा बे नावआव हाबनाय जादों। नहजों लोगोसे बुहुमनि गासैबो जिब जुनारफ्रा बेबादिनो नहनि नावआवहाय गाखोदों। नाथाय संसारनि मानसिफ्रा नहनि खोथानायखौ रावबो फोथायाखै। बेनिखायनो सम बादियै इसोरा नावनि दरजाखौ गावनो फांना होदों। जेब्ला नावनि दरजाया फांजाबाय अब्ला बे समनिफ्राय जागायनानै 40 हर 40 सान इसोरा बुहुमाव अखा हाहोबाय। बे समायना बुहुमनि मिथिंगाया सिनसाब थायाखसै, बिफां लाइफां थायाखसै। बे 40 सान 40 हर अखा हानायाव हाजोनिख्रुइ जौसिन दैबाना जानायाव मासेबो जिब जुनाद गुबुना बासायाखसै आरो बिफां लाइफांबो बासायाखसै। जाय जिब जुनादफ्रा नहनि नावआव हाबनो मोनदों बिसोरल' बासायदों। इसोरा बेबादिनो जेब्ला बुहुमा गाज्रिथार महर लायो, सोरजिजानाय मानसिया गावखौ सिबिनायनिफ्राय इस्सा बादि थाबायो अब्ला इसोरा रागा जोङो आरो संहार खालामो। जोङो बेखौ बाइबेलाव नायनानै नुनो मोनो। आरो बिदिनो गोबाव जुगनि उनाव बे बुहुमा मानसिजों बुंफावफिनदों। जेब्ला बुंफावफिनदों एक्जेक्टलि बिदिनो नूहनि समाव जेरैबादि मानसिफ्रा गाज्रि जादों, मोनसे नोगोराव आरोबाव बेबादिनो गाज्रि जानायखौ जों बाइबेलाव नुयो। बे नोगोरा जाबाय सदम आरो गमरा। बे सदम गमरावबो थाखा फैसा रां रुफाखौ लानानै रंजानाय आरो मोदोमनि अभिलासखौ सुफुंनायखौल' जों नुनो मोनो। मोनसे जाथाय आं बुंनो थाखाय हास्थायदों। लट
बे लट बिनि न'खरल' गोथारमोन। सानसेखालि लटनि न'खरावहाय सानै सोरगोदूतफ्रा आलासि जाफैदों। नोगोरनि मानसिफ्रा नुदों बिनियाव सोरबा सानै गोदान मानसि फैदों। बिनिखायनो बे लटनि न'आवहाय नोगोरनि मानसिफ्रा ज' फैनानै बे सानै आलासिखौ बिफैदों। जेब्ला सानै आलासिखौ बिफैबाय, लटना इनायनो दुखु मोनदों। माबोरै आं बे आंनि आलासिफोरखौ रैखाथि खालामनो हागोन? जेबो राहा मोनाखै। बे मानसिफ्रा इनाय खालामग्रा मानसिफोर, बे मानसिफ्रा मानसि बुथारनो हाग्रा मानसिफोर, बे मानसिफ्रा अननाय गैयै मानसिफोर। बेबादि अननाय गैयै मानसिफोरनि हान्जाया फैनानै लटनि सानै आलासिफोरखौहाय नागिरफैदों। जेब्ला बे सानै आलासिफोरखौ फैनानै सोंफैबाय नोगोरनि मानसिफ्रा, बहा दं, मा खालामो, बिफैदों, अब्ला लटना बे सानै आलासिखौ बासायनो थाखायनो गावनि फिसाजो सानैखौ जासिनो गोनां जादों। अन्नानै आंनि बे सानै आलासिखौ जेबो दाखालाम। नांगौ जायोब्ला नोंसोरो आंनि बे फिसा हिन्जाव सानैखौ लानानै थांदो। अब्ला बे नोगोरा माबादि गाज्रि नोगोरमोन। बिसोरखौ थाखा फैसाजोंबो बुरखायनो हाया आरो खावलायनायजोंबो बुरखायनो हाया। नाथाय मिथिगौ बे मानसिफ्रा नैबे गावनि लाइमोन फिसाजोफोरखौ हरनोब्ला बिसोरो लांगोन आरो बिसोर एन्जय खालामगोन आरो बे आलासिखौ जेबो खालामथारनाय नङा। नाथाय बिसोरो बे लाइमोन सानै सिख्लाखौ जासिब्लाबो बिसोरो बेखौ नाङा। नाथाय बै गोदान मानसिफोरखौसो बिसोरनो नांथारगौ। नाथाय बिसोरो आरख मोनखाय बिसोरो आनज्रायलांबाय, मोननो हायाखिसै। बे जाथायजोंनो जों बुजिनो हायो जे सदम गमराया इसोरनि देखायाव ओरैबायदि गोलायनाय, ओरैबायदि पापजों बुंफबनाय गंसे नोगोरसिमोन। बेनिखायनो लटखौ बुंबाय, नोङो अन्नानै बे नोगोरनिफ्राय खारदो, जाहाथे नों आरो नोंनि न'खरा बासायजानाय बादि नों लानानै थांदो नोंनि फरियालफोरखौ, बिजामादैफोरखौ, फिसाजोफोरखौहाय। लटना हरनि समाव ओंखारनानै थांबाय आरो इसोरा बे नोगोरखौ सावबाय। जेब्ला नायो, जोङो गुगोल्सआव सार्च खालामनानै नायो, अब्ला बे नोगोरा बेबादि मोनसे गिथावथाव इसोरनि राग गोलायनाय नोगोर, अरनि अखा। जों नैथि मुलुग दावहाखौ मिथिगौ। जापाननि नागासाकि आरो हिर'शिमायाव थरनै बम्ब गारदों जार्मानआ। बियो हाथफ्ला जाजोबदों। हाथफ्ला जानायनि उनाव गोबाव बोसोरनि उनाव मानसिया थानो हायाखै बेयाव। बे बम्ब गोलैनाय जायगायाव गाज्रि रोखोमैहाय, गाज्रि महरैहाय जोनोम जानाय रिएक्सन बेबादि जाबाय थादों। नाथाय दा 100 बोसोरनि उनाव आफ्टार 100 years बेयावहाय मोजां जाफिनबाय। खिन्थु जों जेब्ला गुगोल्सआवहाय सार्च खालामनानै नायो, सदम गमराया बियो 100 बोसोरल' नङा, हाजार बोसोरनि सिगां इसोरा बे नोगोरखौ रागजों सावदोंमोन। नाथाय दिनैसिमबो बेयाव बिफां लाइफां रज'नो हायाखै, रुफु। इसोरा बेबादि गाज्रि पाप मावोब्ला संसारनि मानसिखौ दहम आद्रि खालामनायखौ जों शास्त्रआव नुनो मोनो। दा आंनि बुंनो थाखाय नाजानाया बेनो, बेबादि जेब्ला इसोरनि रागा बबेबा नोगोराव बा बबेबा जाथिनि सायाव, बबेबा हादरनाव इसोरा राग जोंखांबायब्ला, नङाब्ला जोंनि बेक्तिगत जिबनावहाय इसोरनि राग जोंनाय होननानै मोनदांबायब्ला, अब्ला आरजनि गेजेरजोंहाय जों बेखौहाय इसोरनि रागनिफ्राय जों खारग'नो हायो। बिनिखायनो बे बाथ्राखौ बुजिनो थाखाय आङो मोनसे जना बिजाबनि 3 बालाबनि निनबे नोगोरनि खोथाखौ आं बुंनो थाखाय हास्थायदों। निनबे नोगोराबो एखे सदम गमरानि आखल बादि जाबायमोन। सोरजिग्रा इसोरखौ बावनानै बिसोरो बेबादि इसोरनि बोसोनखौ सिफायनानै बेबादि देहानि अबिलास, रंजानाय बाजानाय आरो बेबादि हाबा खालामज्लायनाय, गाज्रि रोखोमै हाबा खालामनाय, मोदोमनिल' एन्जय खालामनाय, बेजों सुफुं जाबायमोन। बेनिखायनो इसोरा बे नोगोरखौबो सावनो थाखाय थांखि लाबाय। जुदि बे नोगोरनि मानसिया बोसोनखौ, रायथिनायखौ मोननानैबो गोसो सोलायाला, बे नोगोरखौहाय 40 साननि उनाव आफ्टार 40 days बे नोगोरखौहाय आं आद्रि खालामगोन। बे इसोर जिउआया निनबे नोगोरावहाय जना नाबिखौ थिनहरबाय। बे नोगोरा
ओरैबायदि गिदिर नोगोरमोन सिदायै बारस'योब्ला बियो सानथाम नांगौमोन आथिंजों। बै समाव गारि घरा गैया। बाइबेला खोथादों सानथाम नांगौ बियो नोगोरखौ बारस'ला। दा बे नोगोराव थांनानै इसोरजों होजानाय बोसोन बादि जना नाबिया खोथाहैबाय, ओइ निनबे नोगोरनि मानसिफोर, नोंसोरो जुदि गोसो सोलायाब्ला इसोर जिहुआ बुंदों बे नोगोरखौ 40 सान 40 daysनि उनावहाय सावगारसिगोन। बिनिखायनो नोंसोर गोसो सोलाय आरो गोथां इसोरखौ नियाव मन फाफिन। गोसो सोलायाब्ला एबा मन पापनिफ्राय गिदिंफिननानै फैयाब्ला नोंसोरखौ 40 साननि उनाव बे नोगोरखौ सावनाय जासिगोन। बे बाथ्राया राजानि खोमाव हाबनायजों लोगोसे राजाया बे बाथ्राखौ आजावदों। आजावनानै बियो राज सिंहासनखौ गावनि मासिखौ नागारनानैहाय बियो बेबादिनो बस्था जोमनानै फास्टिं थानो थाखाय थिरांथा खालामदों। बिनिथाय बे नोगोराव थानाय गासै मानसिफोरखौहाय सानथाम जाया लोङालासे बस्था जोमनानै बेबादि दाहा खालामनो फोरबोनियाव पाप सिखार खालामनानै गोसो फाफिननानैहाय बेबादि फास्टिं थानो थाखाय बिथोन होदों। थोनजानाय बादि निनबे नोगोरनि मानसिफ्रा गासैबो सानथाम हर हरथाम जाया लोङा गोसो फाफिननानै पाप मावनायखौ सिखार खालामनानै बिसोरो फास्टिं थादों। बिसोरो जिब जुनारनोबो बे सानथामाव दैबो दौवाखै, जेबो जाहोखै। इसोरनि सिगाङाव गावनि पाप अपराधखौ बिसोरो बेबादि सानथाम आरज गाबनायनि गेजेरजों उदै बासिनायनि गेजेरजों जेब्ला आरज खालामदों इसोरनि रागा जिमायदों, अनखांफिनदों। बिनिफ्राय जनानोहाय बे रायथिनायखौ होफिनदों, आं बे नोगोरखौ सावले, मानोना बे नोगोरनि मानसिफ्रा मन फाफिनबाय, गोसो सोलायफिनबाय। अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, फास्टिंआ बिदिब्ला जोंनि जिबनाव बेसेबां गोनांथि दङ। गेदेरथार इसोरनि राग जोंनायनिफ्रायबो खारग'नो हानाया जाबाय फास्टिं। जों मालाबा बेबादि हादर हिसाबै जाथि हिसाबै बेबादिनो जोङो गोरोन्थि मावनानै पाप मावनानैहाय जोङो मा होनो इसोरनि राग जोंनायखौ जों नुनो मोनो आरो बेबायदि संहार खालामनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, माब्लाबा बेबादि हारि हिसाबै जाथिया जुदि बांद्राय इनाय मावबायब्ला जाथि हिसाबै इसोरा संहार खालामो। आरो बेबादिनो नोङो बेक्ति हिसाबै इसोरनि बोसोनखौ सिफायोब्ला सोरजिग्रा इसोरखौ मान गैया खालामनानै नोङो गाज्रि हाबायावल' हाबनानै थायोब्ला बेक्ति हिसाबैबो गावारि हिसाबैबो इसोरा माब्लाबा साजा होयो। जेब्ला इसोरनि साजाया नोंनि सायाव गोलैबाय एबा सोरनिबा सायाव गोलैबाय अब्ला मोनसेल' राहा, जोङो उदै बासिनायनि गेजेरजों गावखौहाय बेबादि फोरबोनिहाय गंग्लायनानै जेब्ला जोङो जोंनि गोरोन्थिफोरखौ रायथियो आरो जों गुरै गोसो लानानै मन फाफिनो अब्ला इसोरनि रागा जिमायो, इसोरनिफ्राय अनखांनायखौ मोनो। बेनिखायनो आं बे गुसुं आयदानि गेजेरजों थुलुंगानो हास्थायदों, बेबादि गेदेरथार राग जोंनायनिफ्राय खारग'नो थाखाय फास्टिंआ जोबोद गोनां। आरोबाव आङो बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नायसै। उननि एपिसडआव आरोबाव आं एसे बुंबावगोन, मानोना गोबां मानसिफ्रा बे फास्टिंनि सायाव रोखा जायाखै आरो गोबां मानसिफ्रा बे फास्टिंखौहाय जिबनावहाय मावफेराखै आरो गोबां मानसिफ्रा बेबायदि भुल परामर्श होग्रा दं। बिनिखायनो गोबांथार सावरायबावनांगौ दं फास्टिंखौ लानानै। उननि एपिसडआवहाय आङो फास्टिंआ आरो गुबुन मानसिनि साननाय हनाया फास्टिंनि सायाव माबादि, बे आयदाखौ लाना आं बुंनो थाखाय हास्थायबावगोन। दिनैहाय बे थामथि पार्टआवहाय आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै। खोनासंग्रा साफ्रोमखौबो फोरबोआ गेदेरथार बोर होथोंसै, बेयावनो बुंनानै दोनथ'बाय।